हाय गाइस, मोनसे गोजाम टायारखौ बोरैहाय गोदान टायार बानायनो हायो आरो बाहायफिनजानाय जायो। बे बानायनाय आदबखौ नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन आरो सोलोंनो हागोन। मानो होननानै बुङोब्ला बियो मोनसे गोबां मुलाम्फा गोनां मोनसे बिजनेस एबा खामानि आरो बे मोनसे बेखार जेंनाखौ सुस्रांनो हानाय मोनसे इनकाम सर्स दिहुननो हानाय मोनसे राहा। बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोजाम टायारखौ बोरैहाय गोदान टायाराव कनभार्ट खालामनाय जायो बेखौ दिन्थिनाय जादों। जोंनि गेजेराव गोबां आनएमप्लयड इयुथफोर एबा साख्रि गैयै माखासे इयुथफोर गोग्लैसोनानै दङ। बिथांमोनहा बेफोरबायदि खामानिनि गेजेरजों माखासे इनकाम सर्सनि राहा दिहुननानै लानो हागोन। बेनि थाखाय बेखौ नोंथांमोनहा एसे नायनानै ला आरो माखासे टुल्सफोरखौ बायनानै नोंथांमोनहाबो बिदिनो गेरेज खुलिनो हागोन आरो बेबायदि गेरेज खुलिनायनि गेजेरजों नोंथांमोनहा माखासे गोजाम टायारफोरखौ गोदान टायाराव कनभार्ट खालामफिननो हागोन आरो बेफोरबायदि आदबनि गेजेरजों माखासे रां खामायनो हागोन। बे मोनसे रां खामायनायनि एबा इनकाम सर्सनि मोनसे बेबो राहा आरो बेबो मोनसे जब। मानो होननानै बुङोब्ला आथिखालनि मुगायाव मोनसे गोदान टायार बायनोब्ला गोबां रांनि गोनांथि जायो। जुदिहाय नोंथाङा गोदान टायार बायनो जुदि नोंथांहा रां गैयाब्ला बे गोजाम टायारखौनो गारालासिनो रिसलिन खालामनायनि गेजेरजों नोंथाङा गोबाव सम गारिफोरखौ सालायफिननो हागोन आरो खम खरसावनो जागोन। मानो होननानै बुङोब्ला बे टायारा मोनसे फोदानजाफिननाय मुवा एबा रिनिउएबल सर्स आरो बे नस्थ' जानाय एबा गारनाय टायारफोरखौनो रिनिउएबल खालामनानै बेखौ जोङो गोदान टायाराव जोङो कनभार्ट खालामनो हायो आरो बे कनभार्टनि गेजेरजोंनो गोदान टायार मोननो हायो आरो खम खरसावनो मोननो हायो। नोंथांमोनहा नायनानै ला, बियो मोनसे ट्रेक्टरनि साखा। ट्रेक्टरनि साखाखौ गोजामखौ गोदान बानायफिननाय जादों आरो माबायदि आदबजों बेखौ गोदान खालामफिननो हायो नोंथांमोनहा नायनानै लानानै सोलोंनो हागोन आरो बेफोरबायदि गंसे गेरेज खुलिनानै माखासे नांगौखिनि मुवा टुल्स इन्सट्रुमेन्टफोरखौ बायनानै नोंथाङाबो गंसे दखान खुलिनो हागोन आरो बेजों मोनसे मोजां इनकाम सर्स जानानै फैगोन। आरो आथिखालनि मुगायाव नोंथाङा साख्रि गैयाब्लाबो सिन्था खालामनांगौनि जेबो खोथा गैया एबा नोंथाङा सिन्था खालामनोनि गोनांथि गैया। नोंथाङा बेफोरबायदि दखान खुलिनायनि गेजेरजों नोंथाङा गोबां रां खामायनो हागोन आरो बे मोनसे इनकाम सर्स जानानै फैगोन। थारैनो बेफोरबायदि गंसे गेरेज एबा दखान खुलिनानै लायोब्ला बियो बेखार मानसिफोरनि थाखाय एबा साख्रि गैयै मानसिफोरनि थाखाय मोनसे इनकाम सर्स जानानै फैगोन। बेखायनो सोरबाफोर गोसो गुदुं मानसिफ्रा बेफोरबायदि गेरेज एबा दखान खुलिनायनि गेजेरजों बे मोनसे इनकाम सर्सनि राहा खालामनानै लानो हागोन। खालि नांगौबोल' गोसो गुदुं देहा आरो बोलो थाब्लानो बेफोरबायदि खामानिखौ मावफुंनो हायो। आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक आरो साबस्क्राइब खालामदो।